बरन'दि दैसानि दैजों बुखारलांजानाय थानेश्वर बर'नि गोथै सह'खौ मोनबाय। थांनाय 11 जुनाव तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय गरेस्वर आरो महिरपारानि एट फास्ट फुडनि बिगुमा थानेश्वर बर'आ दावराय जार बगामाथियाव लोगोफोरजों बेरायनो थांदोंमोन। नाथाय बेलासिनि 4 रिंगासोआव बरन'दि दैसाखौ बारनाय समावनो दुखुनांथावै दैजों बुखारलांजादोंमोन। बै साननिफ्रायनो थानेश्वर बर'खौ नागिरनानै मोनाखैमोन। बिथांनि न'आ महिरपारानि फुख्रिपारा गामियाव। दिनै थानेश्वर बर'नि गोथै सह'खौ गान्धीबारि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय सिजौगुरि गामि सेरजों बोहैलांनाय पुथिमारि दैसानि रुगुङाव गोजावना थानाय थासारियाव मोनो। गोथै सह'खौ उनाव पुलिसआ लांनानै पस्टमार्टेमनि थाखाय राहा खालामो। मख'जाथावदि थानेश्वर बर'आ सासे बारग' भारतारि फायखिमोन। जों नुबाय थानाय लोगो हिसाबै जों जिखिना नुबाय जों हमनो हाखाबाय जे बि जोंनि लोगो थैनायानो आरो बिनि ड्रेस बिनि आखायाव बिया जाबबो दंखायोमोन आरो मोनसे आस्थाम दङमोन खनानि आरो आस्थामाव ए लिरनाय दंखायो। गासै बडिनि स्ट्राक्चाराबो खोन्थाखायो बेयाव खुनु खन्देह गैया। बेनो सियरखौ जों हमनानै लाबाय। खानाय थिंबाय